फुजा फोरबो बिसिया इनायनो बुगासिनो फैदों फुजा फोरबो बिसिया इनायनो बुगासिनो मोनायाव फुजानि सि गोदान हनै मालाय आमोखि मोनहा फिसाइफ्रा अनो हनै मालाय आमोखि मोनहा फिसाइफ्रा अनो गानलांदों मालाय स्राय स्राय बिबार ब्रेन्ड जुगा जिअ स्क्रिन टाच फुजायाव बेरायदों ज' बिसि फिसाजों जाहैदों चाउमिन मम' फुजायाव बेरायदों ज' बिसि फिसाजों जाहैदों चाउमिन मम' आंहासो खाफाल दाखुराया थारैनो आंहासो खाफाल दाखुराया बेबादि जौ फाग्ला हौवाजों जुलि जानानै सानफ्रोमबो जानांदों जिंगायाव हालाय हाफाय औ थारैनो आंहासो खाफाल दाखुराया बेबादि जौ फाग्ला हौवाजों जुलि जानानै सानफ्रोमबो जानांदों जिंगायाव हालाय हाफाय ओंखाम मुथासेखौनो गाव खामायाब्ला खस्थ' मोनजानो गोब्राब जादों गथ' गथाय गोदो बिमा बिफाफ्रा साख्रियावला मोजां गियानि हौवा नायहोफैब्ला गोसो थोनाय दंखायो होनना दुगामारिमोन आं गोदो बिमा बिफाफ्रा साख्रियावला मोजां गियानि हौवा नायहोफैब्ला गोसो थोनाय दंखायो होनना दुगामारिमोन आं बे जौ फाग्ला ड्राग्स फाग्ला सुनि हौवाजों सैमा अरलाय होना जालांबाय दा सुनि खाफालां औ थारैनो बे जौ फाग्ला ड्राग्स फाग्ला सुनि हौवाजों सैमा अरलाय होना जालांबाय दा सुनि खाफालसो आं मालायफ्रा फरायसालियाव गथ' गथायफोरखौ लंपेन्ट जुथा गानहोनानै देलाय मालाय साजायना हनै मालायफ्रा फरायसालियाव गथ' गथायफोरखौ लंपेन्ट जुथा गानहोनानै देलाय मालाय साजायना हरोब्ला आंहा हरनांबाय खायला खाखिनि गस्लाजोंसो फिथा गहां गहां फैथारनांसो खन्थेसोसो